नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरोना होमबा नोंथांमोना नायबाय थादो बे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो लोगोसे वेलकाम टु माय इउटिउब चेनेल Land production. Benar na metro. Delhi metro dong, Delhi. Kemana deh? Muntabra berein थांनो नागिरदों आरोना नै मुन्टाफोर गथ'आ मोजाङानो आयना दंलायो मेट्र' स्टेसना ओरैनो दं ओमफ्राय जोंखौ बावनो दोनबाय आरोना ओमफ्राय नै बाइकआ थांगासिनो घन्टायावनो 60 थाखा लायो नै बियो अनलाइनाव एप्स डाउनलड खालामनानै बुकिं खालामनांगौ बिनिफ्राय घन्टायावनो 60 थाखा दानबाय थागोन बेसेबां घन्टा लागोन बेसेबां दानबाय थागोन आरोना बियो बेरायनो हागोन गोसोबायदि ओमफ्राय जेब्ला जोबबाथाय बेखौ मेट्र' स्टेसनाव जिखुनु मेट्र' स्टेसनाव दोनहैबानो जाबाय आरोना दोनहैनानै नोङो बे जा डाउनलड खालामदों एप्सखौ बेखौ बन्द' खालामनानै जाबाय बिसोरना नों पेमेन्टआ बेयावनो दाननो हागोन आरो अनलाइनाव होमबा नोंथांमोना नाय जों इन्डिया गेटआव दंफैयो आरोना अ भाइ कैसा लागि हा ओइ दा फ्रिसका जागासिनो नामा हाबनायनि सिगां नाम थागोन ना एन्ट्रि जों बेक साइडथिं फैदों दस्रा साइडथिं आरोना बिथिं नङा मेन गेटआ बिथिं नङा स्कुलनि बेरायलाङो औ बे गेटनि जागौमोन ना हिन्जावसो होमबा इन्डिया गेटआव बेरायनो फैदों आरोना बुन्दाफोर बेरायनो फैदों एक्चुअली लोगोफ्रा इन्डिया गेटआव आं फार्स्ट टाइम थांदों आरोना नोंथांमोना सोर सोर थांखो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव इन्डिया गेट लोगोफोर जे जार्नियाव जों फैदोंमोन बेयाव मोनफैफुंबाय आरोना मोजां सफैनो हाबाय जोङो नोंथांमोना जोबजासिम नाय आरोना होमबानो जों जे जार्नियाव फैदों बेखौ मिथिनो हागोन बेनो जाहैदों पान्जाब आरो बिनि वेदारा 4 डिग्री आरोना -4 नङा 4 डिग्रील' आरो बेकग्राउन्डआ पान्जाबनि गुरु काशी इउनिभारसिटि आरोना बियो दा गासिबो अल इउनिभारसिटिया लाइन आप जागासिनो आरोना गासिबो लाइन आप जागासिनो मास पास जागासिनो आरोना जाय इउनिभारसिटिया बे गेमाव पार्टिसिपेट खालामदों बिसिनि मुंखौ गाबज्रिगासिनो आरोना इउनिभारसिटिनि
जोंनि इउनिभारसिटिया बेनो आरो नैबे आं जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिया अल इन्डिया इन्टार इउनिभारसिटि आर्चारि चेम्पियनशिपआव दिनै पार्टिसिपेट खालामनो हानाय जादों एबारनिफ्राय जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाबो खमजोर जानाय नंला आरोना रिप्रेजेन्ट खालामनो हाबाय थासिगोन जों गासैयावबो एखे मावनो थांनो हासिगोन आरोना अल इभेन्ट आरो We welcome the Honorable University, Technological University, Kakinada. इस मंच से स्वागत बोडोलैंड यूनिवर्सिटी 1 hour later. गावसिनि ट्रेडिसनेल मोसानायखौ दिन्थिफुंगासिनो आरोना आरो नैबे आउट कान्ट्रिनिफ्राय लिंहरनाय गावसोर इउनिभारसिटियाव लिंहरनाय आरोना कान्ट्रिनि मानसिफ्रा मोसागासिनो जा फानि मोसागायो बिसोर फाग्ला जासिगोन The next day. पान्जाबनि मैगं गायग्रा आरोना बे मैगं माइ गायो गम गायो बेयावनो गायो आरोना बेसर थेसर गासिबो दुब्लियावनो खालि जाया बिसोरनियाव पान्जाबनियाव पुदिनाखौ मालाय गायोसो जोंना ओरैनो रज'लाबायनासो जायो नै पुदिना दं लाइ दं जों बेरायफैदों आरोना दसे पान्जाबनि ओरै दुब्लियाव गासिबो दुब्लि बागाननिफ्राय बैनो इउनिभारसिटिया बेनि साइडआवनो अपोजिट साइडआवनो बेबायदि माबा दं आरोना आबाद मावग्रा एक्सुवेलि पान्जाबाव बिदिनो मावजोबखायो आरोना खामानिखौ बिदिनो मावजोबखायो ओरैबो बेसर दङ नै ओरै खेबजागासिनो आसोलफ्रा बेनि गासिबो आबादजोब आरोना बैनो गुरु काशी इउनिभारसिटिया माने नैबे प्रडाक्सन लला बिगुरा केमेरामेन बेखौ उनैसोबो फट' खेबजागासिनो आरोना हारसिङै बेसर बागानाव सिरि थानानै फट' खेबजागासिनो ओमफ्राय नै सासे बेसेबांबा गोजानाव हारसिङै दंहैयो आरोना सोमदोन सुद्र लालाया हारसिं बेरायबाय थायो बिगुरा गिदों गसनि भिडिअ बानायलाबायग्राया बेयावनो मल गनामादै गैखाला बेसेबां गोथौ ओरैबो दंबावो आरोना नै बेसर बागान ओरैमोन मोनसेया नैबाव आरोना जों बेरायफैदों ना बेसर बागानाव फैदों आरोना बिसोरनि आबादा माबायदि जायो बेखौ नायफैदों सैमाया बेसेबांबा गिदिर नालाय बेसेबां गोजौ गिदिरथ' नङा गोजौथार गालाबो फैलाया लानायखौ नायलाय आजा पान्जाबि आजा खोमाया बे माबाफ्रा फायला बायदि खालामो ना बेसेबांबा गोजौखा सिथोब जोंनि बायदिया बिदि जाया गायगासो जायो बे गोजौ पान्जाबनि नालाय गोजौ जायो बिसिनिथिं माइ गायनानैबो आरो नै साइड साइडआव मुला गायबावो आरोना माइ गायबाय ओरै मुला साइड साइडआव गासिबो मुला जोबो नै The next day. बे ब्लगखौ मोनसेनि भिडिअनि गेजेरजोंनो फोजोबनाय जाबाय आरोना नेक्स्ट भिडिअनि थाखाय नेनानै थादों नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामदो साबसक्राइब खालामदो थेंक्स फर वाचिं गाइस